एबसुनि सुबुं सांग्रांथिनि रेलिया उदालगुरियावबो खुंफुंजादों। माखासे आयदाखौ लानानै एबसुनि सुबुं सांग्रांथिनि रेलिया दिनैसिमबो आसामनि गुबुन गुबुन जिल्लायाव सोलिगासिनो। बेबादिनो दिनै उदालगुरिनि जिल्लायावबो मिरु एबसु आरो उदालगुरि जिल्ला एबसु जथायै रेलिखौ लादों। बे सुबुं सांग्रांथिनि रेलिया उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय खैराबारि सिना खना गेलेग्रा फोथारनिफ्राय जागायो। सुबुं सांग्रांथिनि रेलिखौनो बेखेवनानै होयो एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ। लोगोसे बाहागो लाबाव मिरु एबसुनिनो लोगो गाहाय नेहाथारि दिनेश ब्रह्मआ। हाबाफारियावनो उदालगुरि जिल्ला एबसुनि गासै दैदेनगिरिफोरजों लोगोसे जिल्लानि सिङाव थानाय गासै दखरानि मावथिफोरा जोंनि जि सुबुं सांग्रांथि रेलि क'क्राझार चिरां बाक्सायाव जोब्बाय। दिनै उदालगुरियाव जों हाबदों। नेक्स्ट जोंहा सनितपुर बिश्वनाथ लखिमपुर धेमाजि कार्बि आंलं गलाघाट गुबुन गुबुन जिल्लायाव जागोन आरो बे रेलिया दान मोननै सोलिगोन। मोनब्रै आयदाखौ लानानै बे रेलिखौ जों खालामगासिनो दङ। हा हुनि रैखाथि आरो बिनि सायाव जोंनि सांग्रांथि, ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि प्रटेक्शन, बेयाव जि इलिगेल एनक्रचमेन्ट जादों बिनि एभिक्शननि थाखाय, फरेस्ट राइट एक्टनि गेजेरजों फरेस्ट ओनसोलाव थानाय बर' आरो ट्राइबेला लेन्डनि एन्टाइटेलमेन्ट मोननांगौ आरो बे सरकारनि दायित्व। लोगोसेयैनो रायजो राजायाबो बिनि सायाव सांग्रां जानांगौ। आसामाव बसुन्धरा 2.0 सोलिदों। बिटिआर सरकारा दिनै लेन्ड मेला पातिदों। बे मानो खालामदों, बोरै खालामदों, बेयाव जोंनि अधिकारा मा, बे गासै बिथिङाव जोंहा सांग्रांथि थानांगोन, मिथिनांगोन। नैथिया जाबाय गुन गोनां सोलोंथाइ। बिमा रावजों बर' मिडियामजों फरायनानै जोङो डाक्टार इन्जिनियार जानो हायो, IAS IPS जानो हायो, ACS APS जानो हायो। जों मोजां केरियार दानो हायो आरो बे बिसास आत्मबिसासा जोंनियाव थानांगोन। बेखायनो बे बाथ्राखौ लानानै जों रायजो राजाजों, गार्जेनजों, टिचार्सजों, स्टुडेन्टजों जोङो सावरायगोन, खावलायदों। बिथांमोनखौ सुबुं धोन दानांगोन आरो मोजां केरियार जों होनांगोन। 3 नम्बरा जाबाय ड्राग्स, जौ जुवा, दायना दायनि, मानसि लांखारनाय, उन्दै बैसोआव हाबा जानाय, बेखौ समाजनिफ्राय टटेलि गैया खालामनांगोन। गैया खालामनांगौनि थाखाय समाजनि हारिनि आफादफ्रा बाहागो लानांगोन। लोगोसेयैनो धोरोमारि आफादफ्राबो बेयाव सहयोग होनांगोन। एबसुआ हारसिङै बेखौ सम्भब नङा। आं बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै गासै जोंनि टिमनि जानानै रायजो राजाखौ खावलायगोन। धोरोमारि आफाद, समाजारि आफादखौ जों खावलायबाय जे ड्राग्स बायदि जि मोनसे गिख्रंथाव जि फेग्रा मुवा जोंनि समाज आरो हारिनि इयुन जोलैखौ धंस' खालामनो थांगासिनो दङ। ब्रैथियाव जाबाय जेलाव थानाय NDFB मानगोनां रन्जन दैमारि, गासै 60 जन जिखिनि जेलाव दङ बिथांमोनखौ आइनि जटिलता, आइनि मेरपेजखौ गैया खालामनानै उदां अख्राङाव हगारहरनांगौ आरो सान्ति सुक्तिनि जि मुल जि उद्देश्य बेखौ मोगथाङाव जाफुंसार होनांगौ। भारत सरकार, आसाम सरकारनिसिम जोंनि बे दाबि। गोजोन्थों। स्कुटि आरो बाइक सालायग्राफोरनि थाखाय मोनसे मोजां फोसावथाय। चिरांनि काजलगावआव पेट्रल पाम्पनि साखाथियाव थानाय MMH अट' हन्डा श'रुमआ नोंथांमोननि थाखाय स्कुटि आरो बाइकखौ खम डाउन पेमेन्टआवनो होनायजों लोगोसे मोजां अफार लानानै फैदों। नोंथांमोना बे श'रुमनिफ्राय स्कुटि आरो बाइकखौ खम डाउन पेमेन्टआवनो मोननायजों लोगोसे बेसेन नाङाजासे गंनै हेलमेट, गांसे ब्लेंकेट, नोगोद 500 रांनि खाबुखौबो मोनफागोन। MMH अट' हन्डा श'रुमनिफ्राय बेफोर खाबुखौ नोंथांमोना 19 नभेम्बरनिफ्राय 30 डिसेम्बरसिम मोननो हागोन। लोगोसेयैनो गोजाम स्कुटि बाइकफोरखौबो बे श'रुमाव सोलाय सोल' खालामनो हागोन। नोंथांमोना MMH अट' हन्डा श'रुमाव स्कुटि आरो बाइकखौ बायनो गोसो दङब्ला नैबे मबाइल नम्बर 8720957824 एबा 6001916155 आव थोंजों फोनांजाब खालामनो हागोन।